So hello लोगोफोर गिबियावनो आरोबाव आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। So आङो दायो दङ जोंनि माइफुङावहाय माइ मारा होबाय माइ होनानै माइ जिगाबाव दङ। So आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो मोजाङैनो दंजोबो। बेनिखायनो आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोन साफ्रोमखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। So welcome dear friends, this is my new video again. So I am going to show all of you that our paddy field that I have shown you before, and right now I am going to show you again the how is the going on that paddy. So दायो जोंहा माइया मोननो हमबाय, बेनिखायनो आङो बे माइखौ नोंथांमोननो खोन्थानो थांनोसैलाय। जोंहा माखासे हाबाय आरो नै दा बेवहाय जमा दङ, बेखौ रोगानानै गारहैनांगौ। बिराद खामानि दं आरोखि। So नायलांबाय थागोन आंनि भिडिअखौ लोगोफोर। Thank you so much all of you. So दायो थांगासिनो दङ माइ दुब्लियाव नै नायलांबाय थादो लामाफ्रा। So नै आलु गायनोसै, माने माखासे गायबायबो जों, लाफा मुला फोजोबबाय, दुन्दिया फोबाय। So दायो नोंथांमोननो आङो माइ दुब्लियाव थांनायखौ खोन्थागासिनो दङ नै नायदो नै। So लोगोफोर दायो माइ दुब्लियाव आङो दंफैयो, फैबाय नायदो नै। ओरै माखासे मोनजोबबाय, ओरै मोनजोबबाय जिं जिं। नै बिहा दाबो मोनाखै, माने बिहा खोथिया थिलिमोन नालाय बेखौ उनाव गदायावसो गायनाय जादों, ओंखायनो दाबो मोननो रोङा। आसरित आरोना, ओरै जिं जिं गासिबो मोनजोबबाय, खालि बे दब्लायसेल' मोननो रोङाखै आरोखि नै। बे दब्लायसेल'नो मोननो रोङाखै आरोखि। आरो आं नोंथांमोननो खोन्थालांबावनि नायदो नै। स' लोगोफोर नै माइया नायदो नै गासिबो सारिय'फाले गासिबो मोनजोबबाय जोंना माइया। स' नायदो नै। So how beautiful the paddy field is. गासिबो मोनजोबबाय by the grace of God. God has already given us. इसोरा जोंनो होखादों। So नायदो लोगोफोर गासिबो मोनजोबबाय नायदो। So आङो माखासे जिनिसखौ दिन्थिबावनि। So नायदो नै लोगोफोर माइया गासिबो मोनजोबबाय। नायदो नै दायो माइ दुब्लियाव दंफैयो। So बिराद interesting how beautiful that paddy field is in Assam. This is the India Assam. See, I'm going to show that Bhutan's mountain. See, it's very near right now. दायो बिराद खाथियाव दङ जेन जोंनि गामिया हाजो सेराव। नायनायसै नै। So नाथाय बियो बिराद गोजानाव। So how beautiful the mountain, dear friends. See all the views of paddy. माइनि मोनजोबनाय नायनायदो नै। नैबे दब्लायसेयावनो दाबो मोननो रोङाखै जोंहा। नायदो लोगोफोर आङो नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन मा रोखोम माइया नै। So beautiful paddy field. बिराद समायना माइ बारिया बेरायनो थाखाय। बेफोरबायदि माइ फिथाइफोरखौ नुयोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनो, मोजां मोनो आरो। मानो होनबा एसे खस्थ' खालामनानै आबादफोरखौ नुनायखाय, मोजां फिथाइखौ नुनायखाय मोजां मोनो। एक्चुअलि सि सानाबो बिराद दादा मोदानदों बेथिंजाय जोंहा नै बेफोरबायदि जादों आरोना। स' नायदो बेनो जोंनि माइ दुब्लिया। स' ओरैबो गासिबो सेस मोनलाजोब्बाय। देग्लाय बे बिराद फार्स्ट माइ मोननाया बेबायदि मोनदों आरोखि आङो। स' नायदो एसेनोसै जोंनि माइ दुब्लिया। स' गोजोननाय थाबाय लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय। आसा खालामो इयुन समावबो बेबायदि नोंथांमोननो माबा माबि खालामनानै दिन्थिबावगोन।
आंनि फिसायाबो माइ दुब्लियाव फैदों आंनि फिसायाबो माइ दुब्लियाव फैदों फैदो थाबायबो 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 फैदो फै गाखोनो हायो दे दे गाखोदो दे दे आयु आले आयु गाखोबाय दे फैदो फैदो ना फैदो औ फैदो नोंखौ थाया आच्छा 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 नों मा लादों मामि नों मा लादों नोङो नङा नों मा लादों आखायाव खोन्थासै हेल' होनहरसै हेल' होनहरसै How are you? माबोरै दङ होनहरसै नों मा लादों आइ मा लादों दे खोन्थासै नों मा लादों दे आं नायदों लादों नोंहा आखायाव मा लादों बैयो आखाइ थफ्लाया मा बुस्थु बेलाय थाबायनो हाला गोलैनोसै फैदो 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 फैथार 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 हेल' फैदो दायो आंना फिसाया माइ दुब्लियाव फैगासिनो दङ माइजों मानसिजों समानखा बोरै फैगोन नोङो फैदो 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 फै थाबायबो फै फैदो माथो जाखो माइ नायफैनाया बिदि जाबाय सोरबा फैदो ना फैदो आं फैदो फैदो आं लाया थाबायबो आं लायनो हायाथ' फैदो जोमैया गैला न' अफाय थांखो जोमैयालाय गोजौआवसो थांबाय मानोलाय गोजौआव थांबाबायनांगौ जाखो जोमैयालाय थाङाखैनोदां थांदों औ आयु आले स' लोगोफोर दायो माइ दुब्लि नायखांबाय दायो न'आव थांनोसै माने बिराद सानाबो मोदानदों नायनो हाया नै स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय बेफोरबायदिनो जोंनि माइ दुब्लिया स' नायदो नै लोगोफोर दायो न'आव थांगासिनो दङ बाब साना बिराद मोदानबाय आरोना स' नायदो So right now I'm going back at home. So anyway, thank you for watching my video. आंनि बे गुसुं भिडिअ ब्लगखौ नायनायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो हाजासे हामबाय होननाय थाबाय नायदो what a interesting and a beautiful the views of the Fedi. So hi there friends, really I have enjoyed through this Fedi field because God has given us a beautiful Fedi field. गोबांथार मानसियानो बेफोरबायदि माइ दुब्लि गैया नाथाय इसोरा जोंनो होनाय बेनिखायनो हाजासे हामबाय होननो नांगौ स' हामबायसै लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय हाजासे साबायखर थाबाय गोजोन्थों बाय बाय हेल' मा खालामदों जानोबा जोंहा माइ दुब्लियाव बेरायफैदों होनदो मामि Really, I am enjoying with my daughter. Iya. Ketawa lang tansi nengah.
नाहरदों नै बेयाव नाहरदों आयु गोलैयालै आं गोलैया आयो गोलैबाय खाजाया न' दान खुन्दो गोलैबाय दाना गोलैबाय न' मोनबाय बयखौबो होनहरसाय गुड इभिनिं होनदो दे उयावबो थायो एम्फौ फिसा फिसा गुदु बादिनो फैदोंनो फैबावदों गुवांब्ला गिदिर फाखुङाव दे गुड इभिनिं होनहरसाय डियार फ्रेन्ड्स बाय बाय हामबायसै जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय हेलो लोगोफोर गुड इभिनिं once again so I have already visited the paddy field आङो माइ दुब्लियाव थांनानै फैबाय so थांनानै फैनानै नै जिरायफैबाय आरो नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामबावबाय जे बिराद इन्ट्रेस्ट माइ दुब्लियाव बेरायहैनो थाखाय बे मा रोखोम माइया जादों बेफोरनि माइफोरनि मोजां जानायखौ मोनोब्ला मोजां जानायखौ नुयोब्ला गोसोखौ मोजां मोनो आरोखि so हामबायसै लोगोफोर आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय आंबो इनायनो गोजोनबाय especially my subscribers and my viewers thank you so much all of you because of your helps because of your what to say support I am growing on still right now आङो दा जौगागासिनो दङ नोंथांमोननि मददजोंनो so हामबायसै लोगोफोर इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो होथों गोजोनबाय